हादोरनि मोनसे दुखुनांथाव खौरां। हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ बे बुहुमाव गैलिया। बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ थांनाय हरनि 9:51 रिंगायाव रुंसारि जायो। गुजिनै बोसोर बैसोआव हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। नंगौ, हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंह बिथाङा थांनाय मोनायाव गावनि न'आवनो हरखाबै सांग्रांथि गोमानायनि जाहोनाव बिथांखौ मोनानि 8:06 रिंगायाव दिल्लीनि अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्सआव लांनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा हरनि 9:51 रिंगायाव रुंसारि जायो। मख'नो गोनांदि डक्टर मनमोहन सिंह बिथाङा गोबां गियान आरो फोथायथिजों भारत हादरखौ दैदेननाया अरायसमनि थाखाय गोसोखांथावना जाना थालांबाय आरो बिथां डक्टर मनमोहन सिंहआ संसदआव 33 बोसोर हाबा मावखांनायनि उनाव 2024 मायथाइनि एप्रिल दानाव रायजो सभानिफ्राय आजिरा लादोंमोन। सासे राजखान्थिगिरि महरै डक्टर मनमोहन सिंहनि उनमोनथाया फैबाय थानाय जोलैफोरखौ थुलुंगा होगोन। हादोरनि मोनसे दुखुनांथाव खौरां। हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ बे बुहुमाव गैलिया। बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ थांनाय हरनि 9:51 रिंगायाव रुंसारि जायो। गुजिनै बोसोर बैसोआव हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंहआ अराय समनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। नंगौ, हादोरनि बारग' गाहाय मन्थ्रि डक्टर मनमोहन सिंह बिथाङा थांनाय मोनायाव गावनि न'आवनो हरखाबै सांग्रांथि गोमानायनि जाहोनाव बिथांखौ मोनानि 8:06 रिंगायाव दिल्लीनि अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्सआव लांनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा हरनि 9:51 रिंगायाव रुंसारि जायो। मख'नो गोनांदि डक्टर मनमोहन सिंह बिथाङा गोबां गियान आरो फोथायथिजों भारत हादरखौ दैदेननाया अरायसमनि थाखाय गोसोखांथावना जाना थालांबाय आरो बिथां डक्टर मनमोहन सिंहआ संसदआव 33 बोसोर हाबा मावखांनायनि उनाव 2024 मायथाइनि एप्रिल दानाव रायजो सभानिफ्राय आजिरा लादोंमोन। सासे राजखान्थिगिरि महरै डक्टर मनमोहन सिंहनि उनमोनथाया फैबाय थानाय जोलैफोरखौ थुलुंगा होगोन।